Hai जोङो बुरिजार 2 ना बुरिजार 2 बेवहाय जोङो जोंहा बिटिसि माने एसअपिडि निफ्राय जों बेखौ माने मावजेननायनि जोङो दिनैहाय टिका होनाय जादों आरो बिदिनो नैबे बै वाटार रिसोर्सनि नैबे जादों सयेलनि नैबे हाया माने नैबेखौ जुदि होबथायाब्ला बेखौ जुदि ब्लक बानायाब्ला बे एखेबारे खुरखालांगोन ओंखायनो बेखौ इमारजेन्सि हिसाबै रायजोफोर लुबैनाय हिसाबै बेखौ जोङो बेफोरखौ टिका खाबाय मावजेननाय जासिगोन आरोखि दा दैबानानि खोथा जाहैबाय बे दैबाना आइ नदि बेथ' मस्थ' मारात्मक दाखालि आङो एसेम्ब्लियाव कुइसन होदोंमोन खिन्थु बेखौ रिटेन एन्सार मोननाय जाहैदों आं गुरुत्व होदों आरो बाजेटआवबो आङो बेखौनो बुंदों आइ नदिखौ जे जोंहा 40 किल'मिटार माने साहानिफ्राय खोला बर्ड साइड खुरखादों हाउजेन सब माने एफोर हाया जोंहा लस जादों गामि थांदों होननानै आं बेखौ बाजेटआव बाजेटनि डिसकासन थायोना बेयाव होनाय जादों माने जेरैब्लाबो जोङो बे आइ नदिखौ माने खुरखानायखौ जों होबथानांगोन जाहा बिटिसि निफ्राय बिटिसि सरकाराबो दिनैहाय नाजादों सेस्था खालामदों जेसेबां हायो एसेबां मावनो नाजादों दा अखा बोथोर दैज्लां बोथोर बेहायथ' मावनायनि माने परिबेस गैया आरो दैयाबो दानो देरगोन दानो सेमगोन गतिके जोङो मोनसे प्लेनिं लादों अखा नागारनायनि उनावहाय बेखौ जोङो मावनो हागोन आरो दिनैहाय जोंहा डिसि मानोजाथ' जोंहा डिसि बिथाङाबो फैदों बिथाङाबो गासिबो माने दैबानाखौ माने स्टाडि खालामगासिनो दङ आरो बिसोर टाइम टु टाइम बे स्टेट गभर्नमेन्टआव WTO मेसेजखौ जाहाथे बे नोजोर बोनो हायो बेखौ मावदों आरो जोंहा गासिबो बेवहाय जोंहा जोंनि प्रतिनिधिजों दै दं रायजो दं बे खोथाया जाहैदों मा जोङो जोंनि आइ नदिखौ जोङो बोरैहाय जों पारमानेन्ट माबे खुरखानायनिफ्राय जोङो खुरखानायनिखौ होबथानो थाखाय मावनो हायो बे जोंहा प्लेनिंआ दं बे गतिके जोंहा बिटिसि सरकार हिसाबै हाग्रामा मोनसे नोजोर होदों आरो इतिमध्ये नै दाखालि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टनिफ्राय बेखौ गासिबो जायगाखौ नायनाय जाहैबाय जाहाथे बेखौ मोजाङै मावनो हायो होबथानो हायो टेम्परारि प्रटेक्शननि बेबस्था लानो दा बे टेम्परारि प्रटेक्शन जाहैबाय पारमानेन्टआथ' एसे सम लागोन आरो बे दैज्लां बोथोराव माने दानो अखा हादों दानो देरदों आरो सेमदों बेवहाय माने नोङो दा मोनसे खामानि मावनायनि परिबेसानो हानायबो नङा गतिके अखा नागारोब्ला दैज्लां जोबोब्ला जोङो मेसें बोथोराव बेखौ जोङो जिखिनि जोङो दा माबादों प्रजेक्ट बानायदों होबथानायनि थाखाय जोङो स्टेट गभर्नमेन्टखौ जों नारसिनदों आरो बिटिसि हिसाबै मावनायनि आखाइ लादों बेखौ खालामनो हागोन आरो सार जोङो जिबायदि थासारि नुबाय बेयो बेखौ जुदि प्रटेक्शन होआबा बे गामिया गैया जालांगोन नामा समाव बेखायनो बुंदों आङो दाखालि बेखायनो बाजेट डिसकासनाव मोनसे स्पिच आं माबादों आं बुंदों 30 किल'मिटार both side of the आइ नदि इरोडेड माने थाउजेन्ड्स अफ माने एकड़ ओमफ्राय भिलेज माने बे खुरबाय होननानै बुंदों आरो बे खुरनायखौ जुदि होबथानो हायाब्ला माने जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआ माने आधायानो माने खालि हा जासिगोन होननानै आं बुंदों आरोखि बेखौ बेयावनो बुंदों ओंखायनो बेखौ जेरैब्लाबो माने इमारजेन्सि भाबै बे खामानिखौ मावनांगोन होननानै आं बुंदों खारन जोङो बिटिसि हिसाबै सरकार दंखायो मख'बाय स्टेट गभर्नमेन्टआबो बयबो जाहाथे बेखौ माने नुयो मिथियो बेनिफ्राय बेखौ जोङो मावनायाव माने जोङो फान मोननो हायो बेखौ जोङो लादों आरो जोङो आसा खालामदों बे फैगौ समावहाय जोङो बे खुरखानायखौ माने होबथानानै रायजोखौ जों फैगौ